मैया बेहाय बेखेवगिरि हिसाबै मेन्डेला सार बिथाङा फैदोंमोन दा बिथांमोननि स्वभाबखौथ' नोंसोर मिथिखायो बिथांमोनखौथ' दौथि हैनांगोन आं हिन्जावखौथ' गासिबो लाबोना दोनफैदों फैलायाबो लाबोना दोनफैदों मेन्डेलाबो लाबोना दोनफैदों दा दौथिखौ हैनांगोन ना बिसोरबा बबेयाव मा खालामहैयो ना गोदानसो लाबोबावो सानै लानायखौ दा बन्द' खालामदों सरकारा नोंगोन आरो जोबोर आरो सासे लाबोना बावबा दाया सोर जागोन आंनि न'आवसो दंफैयोना दा जानला मेनलाबो बुंनो हायाना ओइ कुमारा सिगाङावनो जना दङ होलायगोन इयो आरो फाग्ला मानसिलै ओइ कुमार अबाव दं अबे थांखोब्रा हायालाय बाबायालाय बाबु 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 ओइ मा बाबु मा एसे अन्थाव बाथाव बोराय बोरायनासो बोराय नङा बाबु बोराय उन्दै उन्दै दिनांगौब्रा बबेनि फैदो बाबु ओइ आं नामखौ बावलायलांबायलै गामिनिखौ मा नाम मोनाम एफा साइज गोनां गथ'खौ मोनाम नाम दोनदो आरो थारमाने आंखौ गोदो ओंखाम जानायाव खिफैबाय थानायखाय मोनाम नाम दोनदोलै आइजों आफाजों खिफैबाय थायो आरो नोङो ओंलै बिदिसो ओं आच्छा सोरजों फैदोंमोन नोङो बाबु आइजों आब'मोनलै आइजो आब'जो ओं दा बिसोरो बबाव थांखो आइया लोखिया लाना थांदोलै इखैजा बे लोखिया ओंलै ओमफ्राय आब'खौ बै सन्जया साहा लोंहोनो होननानै लांदोंमोन सन्जया ओंलै बै गिटार दामग्रा सन्जया ओं जाबाय बे सन्जयखौ आं मिथिखागौ बे बिबनां गैयालै आंहा बिबनां सासे बानायदोर' होनना बुंखाबाय दंमोन बे सन्जया नोंबोखौ लांदो ओंलै जाबाय नोंबोनि नामा नाम आब'निखौलाय मा न' नोंनाबो थान्दाया आब'जों लाइन मारिनो नङा आइनिखौबोथ' सोंग्रोनो हायोमोन ना आइनिखौ मानो सोङाखै नोम्ब'आ सिख्ला मानसि नालाय नोम्ब'खौ नागिरग्रोनांगोन ना आइनिखौथ' सोंग्रोनो हायोना नागिरगोनब्रा नोमाखौबो नोम्ब'नि फन नाम्बारा मा आब'नि फन नाम्बार आइनिखौबोथ' बिग्रोनो हायोमोन ना जाम्बा सिख्ला मानसिना बेखायनो नोम्ब'निखौ नागिरग्रोनांगोन ना थान्दायाबो नोंनाबो माथो सन्जयनि बायदियानो नङा बाबु नङा नोंखौ मा नागिरगोन इनाव नोमाखौ नागिरगोन जानाय नङालाय आइखौ नागिरग्रोनांगोन ना ओमफ्रायसो आब' आइनि उनावसो आब'मोन नङा होमबा नङाब्रा सिख्ला मानसिना बबावबा दा सन्जया बबावबा लाना खारबावनो नांगौ बेखायनो नोम्ब'खौ नागिरगोन दे बाबु दे फाय बाबु फाय जाबाय जेबो नङा फाय नागिरगोन फाय हेल' आखाइ खबनानै हो रायजोफोर थेंक इउ दा जोङो बिथांखौ जोंनि आरसिनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायगोन आरो लोगोसे गांसे बिसम्बिजों बिथांखौ जोङो बरायगोन आर'नाइखौथ' थिग मानसियानो बरायदों र' बिसम्बिनि सायाव फैसा होबाबो मोजां जायोमोन ना मा बिसम्बिल' होलाबायनाय फैसा दंबा लाबोब्रा जोंद' आदा सायाव एसे असायस जायोना दा गय जरा फाथै जरा होयोब्ला लाइजौनि सायावसो होयोना बेखौ लाइजौ होननानै सानना ला फैसाया गय जरा फाथै जरा जाहैगोन आरो लाबोब्रा जोंद' आदा दा सल' खननांगौ ना मोसानांगौ मोसाबाथ' सिख्ला मानसि नांगोन ना नोंसोरनिफ्राय फैगोन मोसानो सोरबा ना फैया मोसानांगौ ना सल' खननांगौ ना बिदिनो जबाय थानांगौ आयं नोंनो फै मोसानो जमानो फै सानैजों मोसागोन दा आं मोनसे अरिजिनेल काहानि खोन्थानि दाख्लैसो बेहाय जालांनाय बै माबाखौ मिथिगौ ना नोंसोरो रं नामखौ सोंनो र' मा नाम मोनथाय बै जाफुंखौथ' नोंसोर गासिबो सिनायोना
नङा होमबा बे जाफुङा गोदो फरायबाय थानाय समाव जोंजोंनो एखे फरायनाय एखे लोगोमोन ओमफ्राय फरायफुगासिनो आरो फरायफुबाय थानाय समाव सानसेखालि बियो सिनेमा नायना फैदोलै इहायनो सिनेमा नायदो आरो बिराद हिटमोन सिनेमाया आं नामखौ बावबाय दै ओमफ्राय सिनेमाखौ नायखांनानैथ' आसला सेला सेल उन्दुगासिनो क्लास टाइमाथ' जाबायना दा क्लासाव थांनांगौ बेथ' क्लासाव थाङाखै बिफाया ओरै होनबाय ओइ बिमा जोंहा बे सिखारगोन ना सिखाराखै होनबाय सिखाराखै फाग्लाया ओइ मैया सिनेमा नायनाया एखे सोरांसियावसो मोनफैदों होनबाय हे बेबायदि स्कुलाव थाङाबा जागोन ओइ बाबु सिखारदो जाबाय बिफाया बिफानि खोथाया एख' खोनायासै एबार बिमाया ओरैबाय ओइ बाबु सिखारदो स्कुल लानांगौ होनबाय थाङालां होनबाय स्कुलाव थाङा ओइ होनबा बै माबाखौ खाहैबाय मोसौखौ जाहैबाय खाहैयालां होनबाय मा मोसौबो खाहैया स्कुलावबो थाङा ओइ नोंनो बै हायना सगावनो गंसे दखान खुलिना होनसै होनबाय ओइ सोर साबैसेलाय दखान होना मोनजादोब्रा जाहैबाय आसला मा दखानबो होआ मोसौबो खाहैया होनबालाय गारि गंसे बायना होनसै गारिजों सालायनानै जाबाय थादों होनबाय बलेर' गंसे बायदोंना इसा बलेर'खौ होफैबाय एबार बलेर'खौ साननैसो सालायबाय बलेर'खौ सालायनायाबो बिदिनो मोनायाव फैबाय थायो फाग्लासोलाय मा जाबावगोनब्रा ओइ नोङो जुदि बलेर'खौ सालायाबा नोंनि हेन्द ट्रेक्टर गंसे बायना होनसै होनबाय सोर साबैसेयालाय हालेवनानै मा जादोलै मा फैसा मोनदो जाहैबाय सिखार होनबाय सिखारबाय आसला सिखारना मोब्रोम मोनसे ओरै दरजा खाथियाव थाफैबाय आरो बिमाया बिराद रागा जोंबाय मा जाबावगोन बे फाग्लाजों बे फाग्लानि हिन्जावखौनो होफैनांसिगौ हिन्जावखौनो होनबाय ओमफ्राय बिदि होनबाथाय आसला ओरै आराम बारान्दा खाथियाव फैनानै नोंसोर मा खालामदोलाय होननानै बिराद दुगा फैबावबाय आरो हिन्जावखौ नांसिगौ आरो बेनो ओमफ्राय बिदि जाहैबाय नालाय दा हिन्जावखौ दाख्लै लाबोना होफैबाय जोंनो लायदो रायजोफोर थगायाखै दै एखेबारे सैथो खोथा थगायाखै थगायलाबायग्रा नङा दाथ' बारा गोबावबो लेक्सार होबाय थानो हाया ओइ जा फनादा दंना बियो आंखौ दहायनो होनखादों ओइ फंबाय ओरैनो सल'ल' आथा खनना फैलै आंहा थांनायाव गोबाव जायो मस्थ' उदालगुरि थांनांगौ होनना बुंदों ओंखायनो दा सल' खननो गोसो जादोंमोन माथो दामग्राफ्रानो गिनानै खारजोबगोन ना माखौ दा मोनसे अरिजिनेल काहानि खोन्थाबावनोसै आं नोंसोरनो सन्जय लोखि सार आरो गोजोन सार बिथां साथामखौ नाय सोर साबसिन हेन्डसाम बे साथामनि गेजेरावनो जाहैबाय सन्जय आरो माबा बै गोजोन सारा बिसोर सानैया हेन्डसाम हाबाखौथ' साथामबो जाबायना आरो फैसाखौथ' साथामबो खामायो नंगौना नङा दा बे लोखि सारा मानो देलाया सन्जय आरो बे गोजोन सारा मानो देलायो नोंसोर मिथिना मिथिया रायजोफोर मानि थाखाय देलायो बिसोरो मिथिगोना मिथिया लोखि साराबोथ' देलायनो हायोना साख्रि दं टेन्ट हाउसनि मालिक मानि अभाब नंगौना नङा बे जाहोनानो जाहैबाय बिसोर मानो देलायो थारमाने बिसोर सानैया सेकेन्ड दंबावो थारमाने नङाबालाय मानो देलायनो बे निजा हिन्जाव थाखानायावलाय बेखौ लोगो हमैनोबा एसे जेन्टेलमेन जाना थांनांगोन ना नंगौना नङा बेबायदि खावब्ला सिब्लासो जाबोगोन साफा देलायनो थाङोबा कट गाननांगोन एसे आरामसे देलायनांगोन नंगौना नङा रायजोफोर नंगौना आखाइ खमना होनबा मा सिरि हौवाफोरजोंसो नांलायना फैदों ना हिन्जावफोरजोंसो नांलायना फैदों सिरि ओइ बाबु नोंहालाय मानो टेनसन सिरिनो साला ओइ रुजुसा आदानोबो होफैनांसिगौ मिथिबाय एखेबारे खामानि दामानियाव अरला बिफायाथ' बिराद रागा साला दखानावबो थाफैया माबो थाफैया उदां थाबाय थायो होननानै बुंदों दा ओंखायनो बैसागआव लाबोनांगौ बेनोबो बिराद रागा बिमायाथ' हाला खामानिखौनो मावनो हाला एखेबारे ओंखाम संबा ओंख्रिया थालाङो आरो मैगं सायनो थालाङो ओंखायनो लाबोनांगौ सल' दोंसे खननो र' रायजोफोर
माथो गिखो ना माखो खारजोबगोब्रा दामग्राफ्रालाय अबसे आंनि नङा इसोरो आंनिया मुम्बाइआवसो दाख्लै मैयानि जे थांफादो रायजोफोर इसो बायना लाना थांदों बिराद दाम गोसाना गिखायो थारमाने इसोर दामनो माइ एसे मोजां जोंहानिया फियालाय माइ एसे मोजां जोंहानिया फियालाय रावबो मोसायाबा आंबो खना ओइ मोसानो फै गासिबो ओरैहाय गासिबो जमा फै ओइ देखायना फै दिखुनखि लाइट जिलिक बिलिक माइ एसे मोजां जोंहानिया फियालाय माइ एसे मोजां जोंहानिया फियालाय समायना सिगांथिंबो समायना जोंथि माथियाय आयना बायदि मावनाय दांनायफोरखौ बासि जायाय संनाय खावनायफोरखौ बासि जाया थास' ओंख्रिबाबो मानलायथारा नारजि ओंख्रिबाबो गोखा जाया माइ एसे मोजां जोंहानिया फियालाय माइ एसे साफा जोंहानिया फियालाय जोब्बायलाय रायजोफोर सोर खनबाय थानोब्रा नोंगोना जागोन ना जायाखै माथो जादोंबालाय आखाइ बखबना होआ रावबो आखाइ खबना हो एसे आराम साफा सल' खनदों जानला मेनलाबो बुंनो हायाना ओइ कुमारा सिगाङावनो जना दङ होलायगोन इयो आरो फाग्ला मानसिलै ओइ कुमार अबाव दं साला जानला मेनला होनलाबायबा दा आरो फेसबुकआव बा जायजों बेजोंनो रायजालाबायगोन दा मा होनबावनांगौ रायजोफोर थांनांसिगौ ना सल' खनबावनांगौ सल' खनबावनांगौ सल'खौथ' अनेक जायगायाव खननानै अनेक नाम मोनबोनाय मानसि र' आङो नाथाय दामग्राफोरासो बारा रोंबाङाना इसोरो आङो आंनिया गैया थारमाने आंनिया मुम्बाइआव थांफाबाय ओइ मैया लाना थांदो गायकआ आं हरनो गोसो गैयामोन आंहा दिनै दिरियाव प्रग्राम दं होननानै अख्रा लाना थांबाय दा खनबावना खनबावा जादो र' आगै बारजों बिरलांनाय सानजों मोदाननाय सोरजोंबा बानाय खानाय बानायाखै आं गोदो मोदो गोसो थोनायाखै आं गोदो एसे मेगन खेबनाय हिन्जाव मोजां मोजां बिरग'लांबाय हिन्जाव गाज्रि गाज्रि आंनावसो बासाबोबाय आगै बारजों बिरलांनाय सानजों मोदाननाय सोरजोंबा बानाय खानाय बानायाखै आं गोदो मोदो गोसो थोनायाखै आं गोदो एसे मेगन खेबनाय आखाइ खबना होब्रा दिनै खारसनहां गाबोन खारसनहां बैसाग अखाफोरा बारग'लांसै
बारग'लांसै ले आगै जोंनि गामिनिलाय गुफुरै खायलोलो नायनो मोजां हाबा ओइ र' गोरोन्थि जादों गोदान खनफिननांगोन ना ओइ रायजोफोर एसे गोरोन्थि जादों आं दहाय होनखादोंमोन दामनो रोङा होननानै मस्थ' आं इमान गोरों बा नस्थ' जागोनलै आं लाफालालै इसोरखौ दिनैनिफ्राय आं दहायनो खना होनखादोंमोन गोदान खनफिनसै हाबाब आगै नोंखौ आसायावनो जाहोखादोंमोन आं दखना जरा बे बैसागावनो नोंजोंनो जुलि जागोन होनना आगै बारजों बिरलांनाय सानजों मोदाननाय सोरजोंबा बानाय खानाय बानाय आगै आं गोदो मोदो गोसो थोनाय आगै आं गोदो एसे मेगन खेबनाय जोब्बाय रायजोफोर बेसे खनबाय थानो बारा रोंबाङिफोरजों खनबाय थानो बालायलाङोलां दा घटनायाथ' ओरै जाहैबाय मैया बेहाय बेखेवगिरि हिसाबै मेन्डेला सार बिथाङा फैदोंमोन दा बिथांमोननि सभाबखौथ' नोंसोर मिथिखायो बिथांमोनखौथ' दौथि हैनांगोन आं हिन्जावखौथ' गासिबो लाबोना दोनफैदों फैलायाबो लाबोना दोनफैदों मेन्डेलाबो लाबोना दोनफैदों दा दौथिखौ हैनांगोन ना बिसोरबा बबेयाव मा खालामहैयो ना गोदानसो लाबोबावो सानै लानायखौ दा बन्द' खालामदों सरकारा नंगौ नङा रायजोफोर आरो सासे लाबोना बावबा दाया सोर जागोन आंनि न'आवसो दंफैयोना दा अबस्से मेन्डेलानिनो न' आरो नङा होमबा नोंथांमोन दा बे नब'दिरा हालामाव आंखौ लेंहरनानै बेखिनि बिबुंथि लाखिनो होनायनि थाखाय खुंफुं आफादनि गासिबो मावथिफारिया बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय लोगो मोनगोन खाथिनिनो मानसि गोजाननि नङा सिलानिनो होनना लाजायो आरो जोबथारनायाव आंनिनो बिदा गेदेर सन्जय गयारि आदाखौबो आङो रोजा रोजा साबायखर थाबाय गोजोन्थों भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों